बिबार हानदों फानहैयो आं नोंसोरनो मुदुफुल बिफांखौ खिथानि फांफा जोंहानाव फांबेसे दं बेथ' फांसे बेखौ हानखांबाय फांसेनिखौबो नै बिनिखौहाय गोजौआव दं हानजोबसै जोंहानि माइ दुब्लि बियो नै बिराद गोजान हाजो दं आथिं जोंहानि न' बेखौ जोंहा फानहैसिगोन सेन्टाराव दुखिया मानसि नालाय बेखौनो फानहैसिगोन जोंहा मुदुफुल बिबार सोरबा नांगौबा बायफैनो हागोन जोंनि आसाबारि सेन्टाराव नै बियो फिथाइ जाग्रा बेबो देरगासिनो देरबोगासिनो बरियानो बे जोंहानि अमा थासुमलि बागानथिं गय बागान ओमफ्राय बिथिं जोंहानि न' दाउना नै बरियानो लोगोफोर बिराद गरम आरोना बोथोरा हेलौ लोगोफोर भिडिअ'आ बेसेबांसै उननि समाव नोंसोरनो खिथाबावगोन